दा ओरैबायदि दैबाना जादों। जोंनिफ्राय मोनसे दै फैयो, हाजोनिफ्राय फैनाय दै। बे दैया जोंखौ बोसोरफ्रामबो खहा खालामो। बिदिनो बोसोरफ्रामबो फ्लाड जायो। जोंखौ दासिमबो रावबो नायस'नाखै। जों बहुद खिन्थु सरखारनिफ्राय जों माबा हरबायबो, रिपर्ट हरबाय, खिन्थु जोंखौ नायस'नाखै। दिनैहाय जोङो गासिबो खेथि फोथार थांनानै न' बां गासिबो लोमजोब्बाय। दाउ अमा माइरं दै जों दोननो हायाखिसै। दिनै बिराद गिदिर दैबानानि माबायाव जोङो दिनै लोमजानानै थानो गोनां जाबाय। दा हाजोनि दै फैनाय बे मोनसे जोंनो बैयाव साइड बान नांगौ जाहैबाय। बे साइड बानखौ जोंनो थाखाय एकदम नांथारगौ आरो माने बे साइड बानखौ जोंनो होआगौमानि जों बोसोरफ्रामबो बिदिनो दैनि सिङाव थाबाय थानो गोनां जागोन। आरो दिनैसिम जोङो इसिबां सरखारनिफ्राय लामानिबो जोङो माबा खालामनायावबो दा लामाया लोमजोबनानै लामायाव खुरखालांजोब्बाय। हनै थाबायनोबो जोंनो दा बहुद खहा जागोन। दा दखान बायदिसिना जोंनि थिनालियाबो लोमजोब्बाय। सासे मानसिनाथ' दखानाथ' लोमजोबनानै खमसे खम बेना 2-3 लाखसो थाखा थांबाय, ओरैनो माला बे लस जाबाय। आरो ओरैजाय न' बां लोमजानाया जोंनि गेजेर खोलाफारा माइदांस्रि, बेखौ बे जिथुनाखि दैमा फैयो हाजोनिफ्राय फैनाय दै, बेखौ जोङो नाहरदेथाग होनना बुङो। बे नाहरदेथागा जोंखौ बोसोरफ्रामबो बिदिनो माने खहा खालामबाय थायो जोंनि खोला माइदांस्रिखौ। नाथाय जों बहुद साइड बाननि थाखायबो जोङो सरखारनिफ्राय जों हास्थायदोंमोन, नाथाय जों मोनाखै। नै दिनै गासिबो रायजोफ्रानो नुसिगोन जोंनि बेयाव माबोरै खहा जादों, बोरैहाय लामा बायदिसिना थांजोब्बाय, न' बां लोमजोब्बाय, दाउ अमा माइ। बे दा लामायाबो थांसिगोन। बे लामायाबो दसेनि उनाव गासिबो बायलांजोबसिगोन। कालभार मोनसे दंमोन, बे कालभार मोनसेयाबो बायसिगोन। जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो जों खस्थ' मोनबाय थायो, थाबायनाय थांनाय फैनाय। मालाबा समाव जोङो बेमार आजार जाबाबो जोङो गारि मथरनि थाखायबो जोङो बिराद तकलिफ मोनो, खस्थ' मोनो। दा सरखारनिफ्रायथ' बेनो लामाजों आरो जोंनो माथावरि नांगौ। माथावरिखौ एकदमबारे जोंनि थाखाय गोनांथार। बे माथावरिखौ होयोबा जोंनि थाखायबो सेफ जागोन थानो थाखाय। जोङो আপোনালোকৰ গাঁৱটোৰ নাম? আমাৰ গাঁওখনৰ নাম নাহৰবান্দানা। হয়, এইটো ক'ৰ পানী হৈছে আপোনালোকৰ? এইটো পানীটো এইটো কিবা এইটো নাৱৰ নলাৰ পৰা এইটো কিবা এটা ডেম আছে ন, এইটো ভাঙি কিনে এইটো পানীটো ইয়ালৈ আহিছে। কিমান মানুহ এতিয়া বৰ্তমান পানী হৈছে ঘৰত? এইটো কমচে কম চব গাঁৱতে এনেকৈ পানী সোমাইছে। আপোনালোকৰ গাঁৱত কিমান মানুহ আছে? মেক্সিমাম ইয়াত 100 ঘৰমান আছে। আছে ন? অঁ। কোন চৰকাৰৰ মানুহ কোনোবা আহিছে? চৰকাৰৰ মানুহ এতিয়ালৈকে অহা নাই। মানে আৰু পানী বঢ়া সন্দেহ আছে মানে? সন্দেহ মানে বঢ়াৰ সন্দেহ আছে। বৰষুণটো দি থাকিলে পানীটো বাঢ়ি গৈ থাকিব। এতিয়া আপোনাৰ গৰু ছাগলী কুকুৰাবিলাক ক'ত আছে? গাহৰি কুকুৰা ছাগলীবিলাক এনেকৈ এই ৰাস্তাৰ ওপৰতে এনেকৈ থাকিবলৈ বাধ্য হৈছে। মানে ঘৰতো পানী সোমাইছে ন? অঁ, ঘৰত পূৰা আপোনাৰ আপুনিতো দেখিছে আৰু এনেকৈ পানী চব সোমাই আছে।